राजथावनि गोदान दिल्लीयाव गिबि खेब बड'लेण्ड महोत्सव खुंफुंनाया बर' हारिनि गेजेराव गिदिर जारिमिन जाना थाबाय। बड'लेण्ड महोत्सवखौ खुंफुंनो थांखि लानायाव गोबां खेब अनलाइन सावरायलायनायनि गेजेरजों फिजिकेल मिटिंबो खालामदों। बर' हारिनि सिनायथि, हारिमु, थुनलाइ आरो बर' हारिनि गासै बिथिंफोरखौ नेशनेल, इन्टारनेशनेल लेभेलाव गोसारहोनो थाखायनो गिबि खेब बड'लेण्ड महोत्सव खुंफुंदों। बेफोर बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंदों। बिथां दिपेन बर'आ आरोबाव बुंबावदों दि खम समनि गेजेराव बर' थुनलाइ आफाद, बर' हारिमु आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जथाय सावरायलायनानै बड'लेण्ड महोत्सवखौ गिबि खेब हादरनि राजथावनि गोदान दिल्लीयाव खुंफुंनो थांखि लादोंमोन। आरो बे हाबाफारि खुंफुंनायावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा, सर्बानन्द सन'वाल आरो बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ गोबां हेफाजाब खालामदों होननानैबो बुंदों बिथां दिपेन बर'आ। बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों दि नरेन्द्र मदिया गोदान दिल्लीयाव खुंनाय जायखिजाया हाबाफारियावनो गोबां खम बाहागो लायो। नाथाय बे बर' हारिनि गिबि खेब बड'लेण्ड महोत्सव खुंफुंनायाव हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बाहागो लानाया जोंनि थाखाय गिदिर जाफुंसारनाय। थांनाय 15-16 नभेम्बरनि बे साननैनि हाबाफारि महोत्सवनि जि खुंफुंनाय बे हाबाफारिया बांद्राय गोलाव समनि प्रि प्लान नङामोन। खोब मोनसे शर्ट पिरियडनि गेजेराव 15 सेप्टेम्बर बे 15 सेप्टेम्बरनि गेजेराव सानसे खालि माखासे गोबां इश्युसफोरखौ लानानै जेला जों डिसकास खालामबाय थादोंमोन, थाबनो मेलेमाव बेबायदि मोनसे खिलिफैदोंमोन जे बर' हारिनि आइडेन्टिटि, बर' हारिनि कालचार, लेंगुवेज, लिटारेचार, जोंनि हारिनि गासै बिथिंफोरखौ आरो जों जिहेतु GI टेग मोनबाय 21 आइटेम, बेखौ नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव जोङो फकास खालामनांगौ। आरो बेखायनो ओरैबायदि बर' हारिनो मोनसे हाबाफारि नांगौ जे हाबाफारियानोखि मोनसे मास्टार स्ट्रक माने मोनसे एक्सन जायो। आरो बेखायनो साननाय बायदियै सावरायनाय जानायसै दुलाराय बर' फरायसा आफाद, जोङो लिडारशिपखौ लानानै बर' थुनलाइ आफादजोंबो बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोनखौ सावरायनायसै आरो बर' हारिमु आफाद, गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा जिहेतु हाबाफारिखौ गोदान दिल्लीयावनो खुंनांगोन बेखौ जोङो साननाय बायदियै जोङो सावरायबाय। अनलाइन मिटिंबो खालामनाय जादों आरो गोबां खेब फिजिकेल मिटिं खालामनाय जादों। आरो फाइनेलि भारतनि गाहाय मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांखौ हांख्रायनायनि गेजेरजों बे महोत्सवखौ बियो मेयार मोनसे फेस्टिभेल नङाबासिनो, मेयार मोनसे रंजानायनिल' जोङो हाबाफारि बेबायदि लायालासेनो माने गिदिर मोनसे इन्ट्रेस्टआव जातीय इन्ट्रेस्ट, जातीय आबेग अनुभूति, जातीय जिखिनि जोंहा मर्यादा बेखौ जोङो बुहुमनि मानसिनो, भारतनि मानसिनो मिथिहोनांगौ। आरो बेखायनो जोङो एप्रच खालामबाय प्रधान मन्त्रि प्राइम मिनिस्टार अफिसाव आरो पलिटिकेलिबो आसामनि गिबि मन्त्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो दिल्लीयाव मानगोनां सर्बानन्द सन'वाल जे केन्द्रीय मन्त्रि दङ बिथांमोनखौबो एप्रच खालामनाय जादों आरो प्राइम मिनिस्टार अफिसजों जोङो थोंजोङै जगाजग खालामनाय जादों। बे बेलायाव बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो जथेस्थ' मदद खालामदों। दा थारैनो गोबां माने सर्ट टाइमाव बेबायदि हाबाफारिया 6 दाननि सिगां जायो। प्लेनिं पलिसि गासिबो एरेन्जमेन्टआ गोरलै माने हाबाफारि नङा। थेवबो जोङो गंनै स्पेसियेल ट्रेन बुकिं खालामनाय जादों आरो गुबुन गुबुन ट्रेनाव 1000निबो बारा जोंनि बाहागो लागिरिफ्रा थांदों। माखासे एर'प्लेनजोंबो थांदों। टाइम फेक्टरखौ नायनानै गोबां आलासि डिगनिटारिसफोरखौ जोङो बेबायदि एरेन्जमेन्टनि गेजेरजों थांहोनो गोनां जादों बा बेबस्था खालामनाय जादों।
ओभारअल बड'लेण्ड महोत्सवनि जि एचिभमेन्ट नोंथाङा जिखौ सोंदों बे एचिभमेन्टआ हारिनि थाखाय बिराद गिदिर मोनसे हिस्टरिक आरो मोनसे एसेट आरो केपिटेल जानानै थाबाय दा महोत्सव जाखांनायनि उनाव गोबां दिल्लीनि जायफोर माने सिनियर लेभेलनि रिपर्टार जायफोर एडिटर लेभेलनि बिथांमोना बुंदों जे प्रधानमन्त्रिया दिल्लीयाव खुंनाय जायखिजाया हाबाफारियाव बिथाङा खोब खम बाहागो लायो आरो प्रायरिटि बेसिसआव बाहागो लायो पलिटिकेल मिटिङाव बाहागो लायो आरो सरकारनि मिटिङाव बाहागो लायो मालाबा बेबायदि माने जायफोर भेटेरेन माने निउज माने मिडिया हाउस दङ बिथांमोननि सामिटफ्राव बाहागो लायो किन्तु बर' हारिनि बड'लेण्ड महोत्सव गिबि खेबनि थाखाय खुंनाय बे महोत्सवआव प्राइम मिनिस्टारा बाहागो लाफैदों बे जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर आरो बे जोंनि थाखाय माने जि एचिभमेन्ट जि एक्सपेक्टेसन दंमोन बिनि बेसेबांबा गोजौआव बे हाबाफारिया जाफुंदों नोंथांनिफ्राय आं मोनसे आखाइ लागोन जे हादरनि गाहाय नरेन्द्र मदिया बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा बुंनायखौ जों नुनो मोन्दों जे बर' हारिया बिथांनि बा गोसोखौ जै खालामनो हाबाय होननानै बाथ्राखौ बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंनायखौ जों नुनो मोन्दों थारैनो बे आयदाजों बर' हारिया बिथांनिफ्राय माबा मोनसे मोननायनि बेफोरबायदि आसा थागोन नामा बे जोंनि मोनसे इन्टारनेल माने थांखि बा एजेन्डा जे बड'लेण्ड महोत्सवआव बर' हारिनि मोनसे इउनिटिखौ नेशनेल केपिटेलाव जोङो रिप्रेजेन्ट खालामनांगौ नैथि बाथ्राया जाहैबाय जे आं दहायनो बुंदों जे बर'नि आइडेन्टिटि कालचार लेंगुवेज लिटारेचारखौ नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव मिथिहोनांगौ थामथि बाथ्राया जाहैबाय जे पिस एकर्डनि उनाव जे भायलेन्सखौ जोङो नागारनानै सान्तियाव फैबाय दिनै सान्तिनि मोनसे बड'लेण्ड आरो मिज'रामनि उनाव नर्थ इस्टआव बर'फोरानो दिनै सान्तिखौ गायसननानै बाहाल लाखिदों बे गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ आखरे आखरे मावफुंनांगौ आरो बेखौ जोङो डाइरेक्टलि आरो इनडाइरेक्टलि बबे लामाजों जोङो एप्रोच खालामनो हायो बे गासैबो बेयाव मोनसे जोंहा एजेन्डा हिसाबै दङमोन दा बेखायनो प्राइम मिनिस्टारा फैनानै बिथाङा बुंदों जे नोंथांमोना आंनि गोसोखौ जै खालामनो हादों आप लोग मुझे जीत लिया बे मोनसे हारिनि थाखाय मोनसे कमिउनिटिनि थाखाय प्रधानमन्त्रिनि जि पद मर्यादा बिथांनि जि स्टेटास नेशनेल लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव जों गोबां खेब थांनाय समाव भारत उदांस्रिया 1947आव जादों दिनैसिम उदांस्रिनि उनाव जे 75 इयार्स अफ इन्डियान इन्डिपेन्डेन्स भारतनि प्रधानमन्त्रिखौ मोनसे कमिउनिटिनि माहारियारि आफाद फरायसा आफादनि प्लेटफर्माव मालाबाबो मोनफेराखै आं दहायनो बुंदों सरकारि प्रग्रामाव पलिटिकेल रेलि पलिटिकेल प्रग्रामाव जों मोनदों किन्तु बेबायदि जातीय संगठननि प्लेटफर्माव मोनाखै मनमोहन सिंह बिथाङा फैदों मालाबा सनिया गान्धीया फैदों बेयाव कमिउनेल राइट जादों भायलेन्स जादों बेखौनि डिस्टार्बेन्स एरिया हिसाबैसो फैदों किन्तु हारिनि आबेग अनुभूति सेन्टिमेन्ट इमसनखौ बुजिनानै रावबो फैयाखै दा बेखायनो बे हाबाफारियाव प्रधानमन्त्री नरेन्द्र मदिया फैनानै बुंबाय जे नोंथाङा मोना आंनि गोसोखौ जै खालामबाय नोंथांमोननि जि हप्स एन्ड एसपिरेसन दङ आसा आरो आकांक्षा बेखौ सुफुंनायाव एक बिन्दोबो बिथाङा माने नस्थ' खालामाबासिनो मावफुंनायनि थाखाय गासै प्रक्रियाखौ खालामगोन होननानै बिथाङा जोंनो स्पिचआव बुंदों लोगोसेयैनो बिथाङा बुंदों जे बड'लेण्डआव दिनै जे सान्ति फैबाय बे सान्तिखौ गुबुन नक्सालाइट एरिया मणिपुराव दा डिस्टार्बेन्स जागासिनो दङ कुकि आरो मैतेनि मोनसे कनफ्लिक्ट आरो भायलेन्स गोबां माने किलिंस जालांबाय बेयाव दा बिथांमोनखौबो आपिल खालामदों जे बड'लेण्डआव थांनानै बर'फोरनि जि सान्ति जि प्रसेस बे प्रसेसखौ सोलोंनानै ला आरो बे मोनसे बिराद गिदिर लेसन होननानै बिथाङा बुंदों दा प्रधानमन्त्रिखौ जों जेरैबायदि वेलकाम खालामबाय हारि नाङैनो न' डाउट जों बेयाव 5000 पार्टिसिपेन्टस दङमोन गासै इन्डियानो लाइभ दूरदर्शननि टेलिकास्टआव नायदों गुबुन ANIनि टेलिकास्टआव नायदों गुबुन चेनेलाव नायदों आरो प्राइम मिनिस्टारा गावनि टुइटाराव मिनिट टु मिनिट माने 15 लाखनिबो बारा
मानसिफोरा दिनै बेखौ बै टाइमावनो नायदों नेक्स्ट डे हिन्दुस्तान टाइम्सनि जि लिडारशिप सामिट दंमोन बे दिनखालि फिन प्राइम मिनिस्टार मदि बिथाङा बुंदों जे मैया आङो बड'लेण्ड महोत्सबआव बर'फोरनि मोनसे हाबाफारियाव थांदोंमोन बे हाबाफारियाव थांनानै आङो जि मोनबाय आरो बेखौ बुंदों जे बे सान्ति स्थापन खालामनाय कालचार आरो लेंगुवेजखौ लानानै हाबा मावनाया जारिमिननि बिराद गिदिर मोनसे घटना होननानै बुंदों आरो बेखौ बयबो मिथिनाया मोजां अब्लासो गासै नेसनेल इन्टारनेसनेल मिडिया माने 140 कौटि देशबासिनि गेजेराव मोनसे हुवा दुवा थासारि जे बड'लेण्ड महोत्सबा मा उद्देश्यजों खुंदोंमोन प्रधान मन्त्रिया थांनानै मा बुंखो आरो वेलकाम स्पिचआव आं खोब सिम्पोल बेयाव ड्राफ्ट खालामदों 10 मिनिटनि गेजेराव आंनि वेलकाम स्पिचखौ आङो लिरनानै लादोंमोन आं बेबायदि वेल प्रिपेयार्डबो नङा जास्ट मोनसे फर्मेलिटि मेनटेन खालामनांगौ जे प्राइम मिनिस्टारखौ बरायनांगौ आरो बेबायदिनो 3 मिनिटआव आङो आंनि स्पिचखौ आं फोजोबदों वेलकाम स्पिचखौ बिथाङा जथेस्थ' आबेगिक जानायखौ आं उनाव जेला भिडिअ'आव नायबाय अब्लासो आङो नुदों खारन आङो आंनि खामानिखौ मावदों आरो बिथाङा आबेगिक जादों मानगोनां प्रमद बर' बिटिआरनि चिफ बिथाङा जेला माने गावनि स्पिचनि रिमार्क्सखौ होयो बे खोथाफोरखौ खोनासंनानैबो बिथाङा आबेगिक जादों आरो आबेगिक जानायनि गेजेरजों प्राइम मिनिस्टारा मेगनाव मोदै हुगाराखै खिन्थु बिथांनि मेगननिफ्राय मोदै जि ज्रोम ज्रोम जादों बेखौ जोबनायनि बिनि भिडिअ'आव दिनैबो लाइभ नुगोन जे प्राइम मिनिस्टारा मोनसे हारिनि मोनसे जातीय संगठननि प्रग्रामाव फैनानै आबेगिक भाबै जि मोनसे बिथाङा स्पिच आरो स्टेटमेन्ट होबाय बे जोंनि हारिनि थाखाय बिराद गिदिर मोनसे ग्रेटनेस आरो थारैनो नैबे खुंफुंनायनि गेजेरजों दिनै एन्टायार आसामनि दल संगठनफ्रा माने टेलिफनिक वाट्सएपआव रिमार्क्स हरदों एन्टायार नर्थ इस्टआव बेबायदि आरो कुनु प्राइम मिनिस्टारखौ लाबोनानै मोनसे हारिखौ बै लेभेलाव लांनायनि हाबाफारिखौ गुबुन आफादफ्रा मालाबाबो खालामनो हायाखै आरो हागोन ना हाया बेबो माने कल्पनानि बाहेराव होननानै बुंदों दा बेखायनो थारैनो बे खामानिनि गेजेरजों बर' हारिया जि मोनसे एजेन्डा दंमोन बे एजेन्डाखौ जोङो बै लेयाराव माने अख्रां नांजासे जों हाबा मावनांगौनि जि बड'फानि जि मिशन भिजन दंमोन गेरेमसा माहारि दानांगौ बर'फोरखौ बिश्व दरबाराव